नानि बाजै रुमखौ माबोरैबा मोनदों बेहायनो थाथ'नो हागोन नोङो रुमा ओरैनोथ' बाजै रुमाथ' जोबोद समायना आरोथ' बेसेबांबा गिदिरखा जोंना सोरबाफोर आलासि फैयोब्ला बेहाय थायो आरोना गेस्ट रुम बियो वाव बाजै मोजां नोंसिनानो मालाय जोंनि मोननै रुम बायदिसो जाबावगोनदांलै खेबसेनो जा गिदिरखा बियो रुम मोनसेयानो जिउआव नोंबो सानसे साक्सेस जायोब्ला बेफोरबायदिनो बानायनो हागोन सिन्था दाजा दे दे बाजै इसोरा अनोब्लाथ' नायनोसै मा जायो नायनोसै मा दंबावो नों बेवहाय फैबाय मोजाङानो जाबाय एबार गासिबो नोंजों मोजां जाखागोन ओजों नोमबाजै आरो बिनानावखौथ' बांद्राय गोसोखाङाखै न' गोसोखांनायाथ' खांदों बाजै माने आङो बिसोरखौ माबोरै थागोनसो नंबाय थादों आंबो हारसिं बिदि मालाबाबो गोजानाव फैफेराखैमोन नालाय ए हा माथो फनावबोथ' रायलायनो हागोन ना फनाव खबर लानो हायो आजिखालि भिडिअ कल हरनो हायो माब्लाबा सुटि मोनबा नोङो थांबानो जाबाय न'आव अके ओमफ्राय माबा खामानिखौ माला जइन जाहैगोन माने बाजै आरो दिनै नायनो थांनो बुंदोंमोन न' जयनाथ' गाबोननिफ्राय नङाबा समफोरनिफ्रायसो जागोन दायो थांनो बुंनाया नों दासो फैदों एसे रेस्ट खालामदो जेबो नङा दे जोंनि सिनायनायावनोखा नालाय आङो रायलायहरगोन दे बिदिब्ला मोजां जाबाय जेबो साननाङा आलासि बायदि सानना लानाङा गावखौनो न' बायदिनो साननानै थाबानो जाबाय आङो नोंनि आदा फैफानायजों एसे रायलायहैनि खामानि दङमोन आदायाबो दानो ओंखारलांनोसैबा दसे थाबावबानो जायोमोन दाथ' बेबो नोंखौसो दोननो फैदों नालाय जेबो सिन्था खालामनाङा दे जोंबोथ' एसे एनै दाख्लैनिफ्राय रायलायबाय थाबाय दाथ' नोंबो नोंजों एसे बांसिन सिनायनाय जाबायना जेबो साननाङा जोंखौबो बिदिथ' नङा जायखिया आङो अके नानि नों रेस्ट खालामथ' र' आं दसे उनाव साहा कफि माबा लाबोनोसै थाथ' दे मेलिसा नानि एबार आब'आ फैब्लाबो जेबो फात्ता मोननाय नंला बियो आरे मादै नोंथ' गासिबो आंनो एवना होजोब्बाय एन्थाब लारु फिथा गासैखौबो बानायना होजोब्बाय आइयाथ' आंखौसो बानायनो होदोंमोन नाथाय दा मोनथिबा आंखौ रायसिगोन ना बेखौनो गिबाय आरो बे जेबो फात्ता मोननाय नङा बुंबानो जाबाय नों बानायजोबदों होननानै दे आब'आ सोंब्लाबो आंनो बानायजोबदों होनना बुंना ला बानानै मेलिसा बे नोंनिबो न' बेखायनो आब'आ जेखि बुङा एसे एनैखौथ' मावनो थिननो हायो नाथाय नोंखौ बांद्राय खामानि थिनोना बेखौ आं नायनो हायासै नोंखौ मादै नों जोबोद मोजां आंखौ मददबो खालामबाय एवनायाव नङाबाथ' आं हारसिं मालादि एवखांगौमोन जेबो नङा दे आं नोंखौ मदद खालामनो होननानैसो खालामखादों दे होमबाना दा ओंखाम संग्रायाव जों सानैखौबो नुब्ला आब'आ दा सुन्दैयाव जालायगोन बेलेग जायखिजाया आब'खौ बांद्राय गिना थानाङा दे नोंनि आइबालाय मा जादों नोंबोथ' बे न'नि फिसाजो जेरै जोंहा नानि पिंकि बाबु सोमला बिसोरबो जोंनि आब'नि फिसाजो फिसाला थिग बेबायदिनो नोंबो बिनिनो फिसाजो नाथाय आइया आंखौ आगै सोमलामोन बायदि अना मादै आंथ' आंनि आइखौनो सानोमोन नै बेसेबा दुखु नुदों गथ'नि मेगनाव आब'आ बे गथ'खौनो मानो उननो गोसोआनो बेना गलिया दे आंलाय माथो एथ' अन्थाव बाथावसो मोनो बेखौ नानि मेलिसा जेबो नङा आब'आलाय बिदिनो एसे खर'आनो बेना थिग नङा बारा गावखौनो एसे बांद्राय देखायो बियो अभार जायो बेना नोंखौ ना माब्लाबा आं आलासि जानोबो लांगोन दे आरो आब'खौ नोङो बांद्राय गोसोआव गाज्रि मोनबाय थानाङा नोंनि आफाया गुमैया फैग्रोथों र' माब्लाबा बुजायनो खोन्थागोन आङो औ मादै दे होमबाना नानि आब'आथ' हाथायावसो थांदोंमोन दा दसे थाना सफैसिगोन बियो आं आइनो मुलि हैनो दै दहाय बिहरबाय थादोंमोन मुलि जानांगौ होननानै गैयाबोना दाबो हामला मादै मानोबा दाबो हामला औ गाराया एसे बारायनो हारायाव दुखु मोननानै थाबायना बेखायनो मोजां डक्टरनाव देखायबोला हामगौमोन नाथाय दाथ' गुमैयाबो न'आव गैया आब'आबो लांबाय थानो हाला थेवबो जेबो नङा दे हामलांगोन लासै लोगोनि बर्थडेखायसो फैबायला आं बेहाय नङाबा सिंगेल फैनो बासैमोनलां आजिखालि बेबायदि रेस्टुरेन्ट गिदिर गिदिर आरो बिदि जानाय लोंनाय थांनायफ्राव बाहायोमोनलां सिख्ला गैयाबा हारसिं फैनो एसे उसुबिदा मोनलाय लांला मालायनि बर्थडे पार्टि हाबा जायाबानो उफाय गैला दे आरो मेहेरा ओमफ्राय मस्तिबो नाङोलै आरो दासान्दिथ' जिबायदि हाबानि पस्टल' बाब्रे नै बावैसो साननैसोनि उनाव लोगोनि हाबाबो दं बेहायबो थांनांगौसो जायाबाबो उफाय गैया ओरैनोबो थानो बरिं नाङोना खामानिखौथ' मारो आं बेफोरखौ दानो टेनसन लालालै
खामानिखौ जेसेबां टेनसन लागोन एसेबां लाइफनि इन्जयआ खमायलांगोन आंना बिदिसो थोद फाग्लाया माथो दाबो सफैलारा ओमफ्राय मा लोगो सासे लाइबावनो थांनायानो गार्लफ्रेन्डसो नामाथाय रावबो गैया होनदोंमोन माथो बिलाय फाग्लालै एसेबां समायना हटेल डार्लिं नों आंखौ एसे मोजां जायगायाव लाबोबाय दिनै जायगाखौ नों फसन्द जादोंना बेबि बे जास्ट स्पेशल फर इउ नोंनि थाखाय थेंक इउ स' माच आं बेफोरबायदि जायगाखौ ना माने सिमाङावसो नुयोमोन माने मोगथाङावथ' बिदि फैनोनो हाया अखादानो माने आंना एसे नोंथ' मोनथिखायो नोङो बेफोरखौ टेनसन लानाङा आंजोंसो फैदोंना नों जास्ट मोमेन्टखौ इन्जय खालाम डार्लिं थेंक इउ स' माच आंनि गोसोखौ एसे मोजां गोजोन होनायनि थाखाय थौदो बिदिब्ला या सियर थुदो आरे बेलाय अखाफोर बिनानाव बायदिसो नुबायलै माथो आङो अखाफोरनि सिस्टार बायदि नाथायबा सोरजों फैदों बेलाय बेहायलाय आरो हटेलाव बेफोरबायदि फैलायदों बियो बेहाय न' ओरैनोबाथ' बिसोरो बिसिनि हालोदखौ नायबाथ' बिदियाव फैथावनो हाया बायदियानो ओमफ्राय सोरबा लोगोजों फैदोंबाबोथ' बे हटेलावसो फैदोंना आङो उन थांनो नावखाफोरनो डाइरेक्ट फन खालामना खोन्थाहरनो एसे कनफार्म खालामबावनांगोन ना नंमारगौना नंमारा दा नङाबा सोरबा लाभार बयफ्रेन्डजों फैदोंबाबोथ' बेबा मोजां ना गाज्रि ना फाल्थुक ना मा बेफोरबायदि जानला मानला फैलाबायनाया गथ'आ हाब एथ' बेबायदि बियो बेबायदि हटेलावबो फैलायलायनो गेस्ट रुमबाबो जोबोद मोजां मालाय बिसना जोंनाथ' आरो माथो बुंबावनो बे लक्ष्मणजोंबो रायलायनायानो जाथाराखैलै आङो र' आं फन हरनोसो नंगासिनोमोन गावबो खननैसो मिस कल हरदोंदां आङो हरफिननाय जायासैना गारियाव दङमोन जेयाबो सहैबा हर होनदोंमोन दायो हरनोसै खोमा दे आङो बे नानि उरायनाखौथ' र' बेरायहैखालायबायसो बियो बहाबा हे इसोर बेहाय सफैनायाथ' सफैबाय आङो गासैबो मोजांल' जाथोंसैहाय ओमफ्राय जेन जोंनि फैसानि प्रब्लेमाबो एसे मोजां जाथोंसै बाजैयाबो हाजोबा आंबो हाजोबा जोबोद खस्थ' जाथारबायमोन ना जोंहा माजोंथो सोलिनो दे बेखायनो खामानि मोननायाव फैबाय आं गाबोननिफ्राय जइन जानांगौबाथ' मोजाङानो जाबाय आयौ नै माथो लक्ष्मणना फनाबो आया रिंदों माथो मासे बेलाय दिनै माथो हरगाफ्रामबो डाइरेक्टनो फनखौ हमोमोनलाय जानांगौ बेस्थ' दं खोमा मालाय आरो खामानि मावोना बियो मालाय गावसोर लाब्बासो हरखायो मालायनावलाय आरो एसे रायलायबाय थानोबो बोरैबा नाङोना र' उनाव रायलायनोसै आंबो सम मिलायबासो हरनोसै नङाबाथ' मालायनाव एसे उसुबिदा जायोना गाव हरफिनबाबो आंहाबो सम मिलायनांगोन ना दाथ' मालायनाव बेहाय फैबाय वाट्सएपआवसो रायलायनोसै आङो र' नङा जेनेबा फन हरबाबो आरोना दायो आदा नोंदि बहा दङ दिनै नों न'आव थानायमोनब्ला आं बिब्दि फैनांनायबो नङामोनदां फैसा थाखानि एसेबां प्रब्लेम जाबाबो नों थाबा खमसे खम एसे मोजां मोनगौमोन ना आरोलाय दानि जुगाव फैसा गैयाबानो जेबो जाखाया वाह जोंनि न'निफ्रायबो बेसेबां गिदिर रुम बेफोरो एकदम हटेलफोराव फैबा आङो एकदम थालांबाय थानो लुगैलाय इसेबां मोजां मोनोना रुमफोरखौ साफा मोजां बरिया मेहेल बायदि जाजोबो ना आयौ हाबाब आयौ इसेबां मोजां नायनाय बानिफ्रायथ' बांद्राय कुइसन खालामग्राबो गैखाला आंखौ आंनि गोसो आं जेरावखि बेराया जायजों खि बेराया आब'आलाय मा मोनथिनो बेलाय थांबाय गुवाहाटियाव ओमफ्राय बाजै इलिसा बेलाय मा आंखौ जेखि बुङा आंहा नांजाखाया जेबो आं लाजियाबो नांजायाबो बे बाजैखौ जेबो फात्ताखौनो होखाया आं आंनि मर्जि बायदिसो सोलियोलै उरायनाया आरो आंनि उरायनाय जेथिंबो उरायनायखौ रावबो होबथा हाया आरोबा फैसायासो बुङो जायजों फैसा बेजोंनो उरायना आरो आङो रावनिबो आखाइ इसेबां गोरलै फैखाया दिनैहाय आंखौ सोमखोरा बेहाय इसेबां मोजां जायगायाव बेरायनो लाबबाय जोंहा बिनिफ्राय बेरायहैसिगोन बिराद मोजां जाबाय दे खमसे खम न'आव बरिं थास्लायस्लाय बेरायफैनायानो मोजां जाबाय ना बिनिफ्राय बे साइक्लं सासे दानो फन हरलायगोन आङो सिम मोनसेखौसो सोना लाखाबाय बाखि उनाव फन हरबा अफ मोनबाय बायोबा आं बुंगोन आरो कारेन्टआनो प्रब्लेम जादोंमोन जोंना चार्जखौनो होनो मोनाखै होनगोन पावार बेंकआबो चार्ज गैया होनना बुंगोन आरो दुगैहैनोसै आङो र' फ्रेश जाहैग्रोनोसै ओमफ्राय माथो सोमखोरा दाबो फैया जानाय लायनो थांनायालाय माने हटेलनिखौ जाया होनखादोंमोन जों एसे बाहेरानिखौसो जागोन बेखायनो बाहेरायावनो लायनो थांदोंमोन बियो बेखौथ' एकदम अखाफोर बिनानाव बायदि उरायनासो नंथारदोंमोनलै आङो नंगौसो नामा र' ओमफ्राय सिङाव हाबनानै दा रायजाबा
दराबो गेवखानायसोमोन जेबो नङालै बे जेराव हाबफैदों आंथ' बेहायनो हाबफैदों र' ओमफ्राय दा जुदि सोरबा बेलेगसोबा आं बुङोखि मिस्टेक जाबाय रुम नाम्बारा हाबफैफ्रांबाय होनना बुंगोन आं र' नों हे नों बोरै बेबायदि मालायनि रुमाव बिदि हाबफैखो हा उरायना नोङो बेहाय नोंनि इसेबां हिम्मत सोरनि पारमिसन मोनना नों बेहाय हाबफैखो हा ओमफ्राय नोंलाय नों बे हटेलाव सोरजों फैदों हा जास्ट शाट आप आं जायजोंखि फैया सोरजों फै दाफै हारसिं फै गुबुनजों फै नोंहा मा नांजादों आयु नों आंखौ बिथा खालामनानैसो बेयाव फैदों ना मायो बोरै बेबायदि सोरनि पारमिसन मोनना हाबफैखोलै नों आब'नि लोगोसो नङा होमबा नोङो एसेबां गुन्दा नोङो बा आंखौ एथबां बेबायदि बुंलायलायनाया गुन्दा होनलायलायनाया नोंलाय बेहाय बोरै सफैखोलै हो बा आंथ' नोंखौ सिनायनाय हिसाबैसो फैखादोंमोन माबोरै बेयाव फैखो होनना नोङो नोंनि बिब'आ मिथिगौ नोंखौ बेयाव फैदों होननानै बेबायदि बा ओमफ्राय माबायदि रुमाव दंफैयोलै नोङो हो आरे नों आंखौ इसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंफैनो सोरब्रा नोंलाय ओंखारलां नङाबाथ' नोंखौथ' र' आरे चल जा मा खालामनो खालाम नोंलाय आं आंनि मर्जिसो फैदों नों बेहाय आंखौ दम होफैनो बेहाय दादागिरि देखायफैनो नोंहा जेबो मोन्थाय गैया ओंखारलां आं बुंदोंना ओंखारलां अखाफोर बिनानाव नों एसेबां बेबायदि हो एसेबां बेबायदि नोङो नोंलाय आंनि बिफाना बिदाना फंबायना सोर नोंलाय ना आंनि गुमै आंनि आब' अखाफोरनि नाम लायै लायै नों जे बेहाय आंखौ बायदिसिना बुंफैदो गुबुननि रुमाव बेबायदि हाबफैनाया दिगदार जासिगोन नों खिन्थु लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं गुसुंसो बानायनाय जाबाय सुंद'यैनो आङो भिडिअखौनो बानायनो हाया जाबाय थाखादों लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो बेहायनो दोनथ'नोसै दिनैबो आङो बुंबाय थायाबाबो मिथिखासिगोन नोंथांमोना हामनोनो रोंमारलालै लोगोफोर आंना गारामायानो हामोनै जाफिनो मुलि जाबाबो एसे साननैसो हामसै आरो जाफिनसै बेफोरबायदि जागासिनो आरोना लोगोफोर बेखायनो मा होनबावनो बानायनो मोजाङै सानबाबो गैया आं हाथ'थारासै मोजां हामथारबासो आं मोजां भिडिअखौ गोलाव लाबोनो नाजानोसै लोगोफोर नाथाय जेबो भरोसा गैया हालोदानो थिग नंथारा आंनिया दायो भिडिअफोरखौबो एसे मोजां बानायग्राया जुदि मोजाङै दङबासो लाबोनोबो मोजाङै हायो नङा होमबा दे लोगोफोर गाज्रि दामोनलायसै जायखिजाया जि बानायबाय नोंथांमोना बेखौनो नायसाबथ'दो लोगोसे लाइक कमेन्टखौबो होनो दाबाव